हेलो एभ्रिवान खुलुमबाय आं मरमि दैमारि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय जासिहरदों आरोना ओमफ्राय दिनै जोङो आंनि हासबेन्डजों आंजों जोंहानि बागानाव जोङो दावाइ सारहैगोन आरोना बागानावहाय स' आङो बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो लादों नोंथांमोना नायलांबाय थादों आरोना गाइस थ' लेट्स गो डाइरेक्ट जोङो जोंहानि बागानाव सफैबाय आरो रायजोफोर ओमफ्राय सारसिगोन जोङो ओइ नानु मानि दावाइ मोनलै बियो हा बिलाइ खेख्रबनि दावाइ सारसिगोन आरो बिलाइया जाहा ओरै जादों आरो आं दा देखायगोन नोंथांमोननो माबायदि जानानै थादों ओमफ्राय माबायदि सारनांगौ आरो आं बे भिडिअखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना नायबाय था आरो आंनि हासबेन्डआ माबायदि खामानि मावो आरोना आंथ' रोंजोबखायो गासिबो खिन्थु आंनि हासबेन्डआ खायसे खामानिखौ रोंबाङा आरो स' आं देखायनो नोंथांमोननो माबायदि मावो दानसिना जागोन इयो दावाइ सारना लोगो नै बेबायदि बिलाइ जानायफोराव आरो इदि जानायाव दा बिलाइ इफोरबायसा जानायफोराव आरो मा होनो बिखुं जायाखै बेसेबां केजि जागोन बे दैया हल्ल' केजि माथो सारा माथो नोङो जान मेरी आं हाबलांनो हाया आरोना सिंथिं मानो होनबोला दावाइ सारनाया आंनियाव नांजोबगोन आं माबे साइडथिं थानांगौलै नानु आसका न'खौ मायसा रायो बा ओमफ्राय आं नोंथांमोननो आंनि मोनसे बाथ्रा खोन्थानो आरोना नोंथांमोना आंखौ मिनिनाङा आरो आङो नैबे जोंहानि बागानाव फैनाय लोगो लोगोनो आङो ओरैबायदि खिनो ओंखारो आरोना सानफ्रोमबो फैबानो आङो बेयाव फैबानो खालि खिनोल' ओंखारखायो न'आव थाबाला खिनो ओंखारा बेयाव हायबाला खिनो ओंखारो मानो ना जाया मानो बेयाव हायबाथाय आङो खिनो ओंखारो आरो खालि खिनो ओंखारो हदायबो हायगाफ्रोमबो खिनो ओंखारो मानो ओंखारो पात्ता नायखो गोसोआ आंहा दिनै रजेखौ लोगो मोननानै दैमुनि दै बादि गुसु मोनलायबाय नानलाय बाप चिखिनि बिर मोनलाय नामा आंखौ गाबना होगोन आं नानु ओइ नानु नों खोंखो जादों हा ओइ नानु आंनिजों हायसोदों माथो दावाया माथिंसो थांनांगौ देनजारसो माथोबो होननानै आरो लाबोफानानै आं हाया मोननाय होननाय मिथिदों बोथोरा सोलायबाय आयौ नायहर हनै बिराद सारना जोबगोन रे आं नंगौना आंना आथिं थानाङा खनसेल'सो माथो होयो आरोना बियो आंखौ ओमफ्राय माथो होबाय थाया बेखायनो आङो बैथिं थाङा थाहैनोसै नायस्रायाखै मोखाङावबो लाबोफानानै लाङा बायसिनसो खालामदों आं माहा थागोन दायो बानो हाला नामा सना बानो हाला बाप मानै सांग्रां खिनि ओमफ्राय आं सायाव जनानै थाबाय आरोना रायजोफोर ओमफ्राय आं दिनै बिराद बारासो खिनो ओंखारदों आरो बेयाव हायनानै नानु आं खिनायनोसै ओइ Masa anak bisa sedang aku ayo Jadi birat parah
pancibani urti piro nipun ki di lome ajume ke dehu nipun ki bahome pancibani urti piro nipun ki di lome ajume ke dehu nipun ki chaman me bellori dawa bidiar na no kan jaga sarkangbai ai cinya जोबजोबबाय खर'सिनिया रायलायो आरो खनसेबाव लगायबावसिगोन बे खनसेल' जासिगोन आं इयाव ना खननै हा बे मोनथाम जासिगोन आरो न' इदो इदि मोननै जागोन आरो सारगासिनो आरोना दाबो सारखाङाखै ओमफ्राय आंना खिनो ओंखारगाबाय आरो खिनो ओंखारगानाय जाबाय ओमफ्राय दाबाय सारगासिनो हनै बिथाङा दासिमहालागिबो ओमफ्राय सान्दुंआबो एसेबांबो गोसा गैया आरोना गाइस एसे बोरैबा दोमैलु आरोना मोजां मोनथारदों बिदि बोथोरखौ आंबो जोहलि जासो आंखौ बायो आरो बियो आंनो रायलायबाय थानोबो बायो मिथिया मा जागोन आरोना खिन्थु आं सिरि थाबा लोमजानाय बायदि मोनो आरो गावखौनो बेनिखायनो आं सिरि थानोबो हाया मेंबाय सना Udah masih mingbai masih dalai ufun dong, hah? Mingbai beh. Sabarahin nama beh. Tapi ini gosnya orang kerja tangan ngar, nama nama lah haba mau nih kasih bedi gosnya kan ada nobangi sona nyawa mana ya gosnya. Tuh. Sekarang kami bicara. Ayo cari lah. Ani husband आरो बेबायदि खामानि मावखायो आरोना जिखौ मावो गोसो होनानै मावो आं बिराद प्राउड फिल खालामो आरोना बिथांनि वाइफ जानो थाखाय हिनजाव जानो थाखाय आंनि खाफालखौ इसोरा दानानै हरदों ओरैबायदि मोजां थेंक इउ गड आंनो बेबायदि मोजां हासबेन्ड होनायनि थाखाय बायजोब्बाय खिन्थु माथोखौ एसे खम होबाय आरोना इसोरा बेनो ओमफ्राय आंनो होजोब्बाय नालाय माथोखौबो इसोरा आंनो बांसिन होबाय ओमफ्राय बेनो होनो गोनाङाबो आंनियाव फैबाय खोमा आरोना बेनिखायनो बियो बारा रायलाया ओमफ्राय आं बांद्राय रायलायो आरोना बिसिरि थायो एसे बेनि थाखाय इसोरनियाव एसे कमप्लेन दं ओमफ्राय इसोर बेनि चार्जखौबो एसे फुल खालामनानै होयो जाहाथे मोजां गोसा रायलायो आरोना ओइ सना ओइ सना नोंनि लंपेन्टआव बानो सामथाय जानानैब्लाबो आं नोंनि गानोलै बानो होगोन नोंनि लंपेन्टआव सामथाय जानानै हा बानो होगोन होननायखाय आं दै होदों आरो आंनि हासबेन्ड पपाया रदै नोंदां ना पपाखौ न'आव थांसै जोंहा दायो सारखांबाय खिन्थु दै गैयिनि सारजोबासै आरोना न' दै गैयिनि सारजोबासै दा